बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज लानानै फैदों। थाबैनो बिटिआरआव गं 2300 गोदान गामि सोसन जासिगोन। बे समाव बिटिआर गोरोबथानि देरसिन दफानि खामानिया जाफुंनायनि लामायाव। बाउन्डारि कमिसननि मासिगिरि आशिष भुटाननि दैदेननायाव बिटिआरनि गामि दानख'नाय आरो गामि सोसननायनि खामानिया सोफ्रामजानायनि खौरां फैदों। माखासे खौरां बिजोङाव फोसावनाय बादिब्ला बिटिआरनिफ्राय गासै गं 943 गामिया दानख'जागोन। नंगौ, बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा बायदियै गामि दानख'नाय आरो सोसननायखौ लानानै बिटिआर नाङैनो मोनसे गेदेर सिमां दंमोन आरो बे सिमाङा जाफुंनो थांगासिनो दङ। बे समाव बिटिआरआव गामि सोसननाय आरो दानख'नायनि खामानिया जानायनि लामायाव। बिटिआरनि गं 943 गामिया दानख'जागोन आरो गं 2300 गोदान गामिया बिटिआरआव सोसनजागोनखौ मिथिनो मोननाय जादों। नंगौ, बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज। बिटिआरआव गोदानै गं 2300 गोदान गामि सोसनजागोन। थारैनो बर' हारिनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां होनना जों बुंनांगोन। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, bank PO, bank clerk, bank SO, UPSC, FSC, defence, railway, state, estate, insurance, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिसननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 7002026133 9101536360 7002026133 9101536360।